हारिमुखौ जों जेब्लासिम थांनानै थागोन इसिम लाखिलांबाय थागोन जों गारनायाव गैया जों गोदोहाय मेथाइखौ बबाव सोलोंनायमोन गामियाव बिराद मोसायोमोन आहा एकदम रोंखायो आरो एकदम उन्दैनिफ्रायनो बिराद मोसाखायोमोन दानियाथ' हर थालायलायला आरो मालाय गामि हाबलाना गोदोनियाथ' मा हारसा गामियाव एकदम हर थालायलायना मोसाहैयोमोन पुलिस केम्प आर्मि केम्प बेफोराव थांनानै मोसाहैयोमोन आरो बेनिफ्रायनो एसे माबा रोंनानै थादों आरो गोदो रिहार्सल होलायोमोन ना गोदोना एकदम बिराद गोबाव रिहार्सल खालामलायोमोन आरो बैसागु फैनोसैबा बिराद गोबाव मोसायो ओमफ्राय सोलोङोमोन आरो दिनैहाय जाहैबाय मा जाहैबाय बियो नैथि सानाव जोंहानि न'आव गामियैनो बैसागु मागिनाय फैयैहाय जोंनि न'आव मोनफैबाय बेखौनो एसे दिन्थिलांसै आङो नै मोसाबाय दङ जे रंजानायखौ गारजि दामो माने सान्दआव ओरैबायदि गोसा नालाय सोरबा माने मोसानो हायाखैनो नै एकदम सिख्लाफ्रानो नै माने मोसासै बिसोरो सान्दआव गिनानै नुवाखै एसेसो मोसानांगौ एसेसो माने सायाव जिरायो मा जानांगौ बिदिलाय मेथाइ खनग्राफ्रा एकदम हान मारखारा सान्दआव ओरैबायदि गरम बेयावनो आङो बारा मोसानो होदिया दै दोंसेल' मेथाइ आं मोसानो होबाय ओमफ्राय दायो मोसाखांनायजों लोगोसे जोंनाव मा जायो मिथिबायना जानाय लोंनाय सोलिसिगोनलाय जानाय लोंनायखौबो आं एसे दिन्थिनोसै आरो जोंहा दिनैहाय मा जानाय आइटेम खालामदों आरो बिथांमोननो मा जाहोगोन मा लोंहोगोन रायजोफोरा मोसानायजों लोगोसे रंजानायजों लोगोसे बोसोराव खेबसेल' बिनि न' हाबनानै मोसानानै ज' जानानै रंजायो आरो गोलोमदै गारहैयो आरो गाबोन समफोर नैबे बैसागु जोबनाय लोगो लोगो जों गासिबो गाव गावबागाव खामानियाव बेस्थ' गाव गावबागाव खेथियाव बेस्थ' गायनाय फुनायाव बेस्थ' जासिगोन नालाय बेनिखायनो बोसोराव खेबसेल' रंजानाय होननानै जों गामिया न'खर हाबनानै रंजायो दिनैहाय फैयै आंनि नैबे न'खराव दिनैहाय आरो दिनैनो जोंनि जोबनायाबो मोसानायाबो जोबसिगोन आरोखि एसे दिन्थिलांसै आङो नै मा बुंदों दायो मा आइटेम लाबायदोंथा एसे दिन्थिनि औ मा बेदरखौ जानाया मोजां रायजोफ्रानो एसे बुंखाबलायगोनलै रायजोफोरनो फोरमायना होबाय आरो मोजां नुखायोना गोजा एखेबारे गासिबो गोजा बिसोरखौ जों लाखिबाय थानो हाया गाबोन समफोर थांजोबसिगोन बेनिखायनो माने दिनैनो खानाखौ जानानै स्रां खालामनाया मोजां जागोन होननानै आंबो गाहाय नेहाथारि बुंनायखौ सापर्ट खालामनाय जाबाय दुगैयाखै मानो दुगैयाखै बैसागु बोथोरावलाय मानो बैसागु दुगै मोना नामा हामा मानोबा नेम दङ माबायदि नेम बेलाय दुगैबा मा जायो फालाय लोमजायो दुगैबा लोमजायो नायलै नालाय मा दुखु जाखो इसोर जाहैबाय एकदम सिख्ला बिमा दै मा मोनजाखो फिथा गोराना गुरै माथो बोख्ला जाथारदों थावनानै थावाखैहाय हा गोथाव जादों ओइ मा जादोंहाय फिथा बेलाय माइब्रा बिदै नामा बियो माथो नोंलाय मा जाखो मा मबाइलसो नायबाय थाखो मा जाखो नोंसोरलाय मा मोसालाय मानो
माने आङो मा जाहैबाय बेखौनो मेम'रि हिसाबै आङो भिडिअ खालामना दोनबाय दे मा जाहैबायना आङो थाबायनो गोलोमगुरलायबाय माने मा जाहैबाय मेजेमा बारा जाबाय नालाय बेखौनो दिनैहाय आङो नोंथांमोननो दसेब्लाबो फिसा मोनसे भिडिअ लानानैहाय फैबाय दे दिनैहाय जोंहानि न'आव मोसायै सौफैबाय सेकेन्ड डेआव दै सान्दुंआबो ओरैबायदि गरम मैयानिफ्राय बिराद गरम दाख्लैनिफ्राय एसे मोजांमोन बोथोराबो माने जोंजोंहाय एसे माने हिंसा बायदि आरोखि जों गामियाहाय माबायदि मोसाबाय बा मोसानायजों लोगोसेनो सान्दुंआबो ओरैबायदि दुंबाय हिंसा बायदियै बारा गोबाव मोसानो हाला ओंखायनो दसे मोसानायजोंनो लोगोसे एसे जिरायनानै दायो जानाय लोंनायखौनो आं एसे दिन्थिबाय दायो नै फैगासिनोसो एकदम महल नै गुफुर ओमफ्राय बे बिदै नांगौबा माइब्रा बिदै सोरबा लादोंलै हनै नोंसोरलाय मा लोंगोन फालाय सालासो लोंदों ओरैजाय नै वा मोजां मोनदों माथो केमेरायानो मोरला लासनबाय जानायखौ एसे लानोसै सोर माबायदि जादों मा मोनजाखो मानो बाजा जाया नामा नोंलाय बेसे जाबावनो आंगायबाय आमाया मा मोनजाखो ना औ ना बाथोन औ बिदि गोनां ना औ मटर बुट बैसागु बोथोरखौ थाङाबा हामगौ साना नोंलाय आंथ' रंजाबाय थानो लुगैलै औ मा खालामनो दा माबानि बोथोराथ' नैबाय थाया औ मा बुंनो जोंथ' थांजानो बायो आरो जेनेबा सानबेसे थाजाबाव लुगैयो नोंलाय गोदोनि बायदिबाथ' सप्तासे लुगैयोमोन सप्तासे नाथाय जोंहा गोदोनि बायदि जोंहा थोजासे जोंहा जानाय लोंनाय जगार गैया बिनि थाखायनो सानथाम सानब्रै जाजोबनाय जायो ओमफ्राय आमाया माबा बुंनो सानो नामा गोदोनि बैसागु आरो दानि बैसागु माबा बुंनाया आंलाय बुंदों दा जोंना गाजा गोमजा ओंखारनायखौ मोजाङै बे हारिमुखौ मोजां नुबोदों आङो आरो बेनिफ्राय साबसिन आरो ओंखारलांबावबा बिराद मोजां मोनगोन आङो मोजां मोनगोन आरोखि दामनाय देनायाबो जागासिनो दं मोजाङै सोलिगासिनो दङ ओमफ्राय दा बेफोरबायदिनो बोराय बेन्थ खुदिया खुनला खनसेनो जमा ओंखारनाया स्रां थांबाय सेंग्रा सिख्ला गासिबो नै सिरिरि मा जादों माबा सानदों नामा नोंलाय सानाखै गोसो होदों माने आवगायनि बैसागु आरो दानि बैसागु माबा बुंनो सानो नामा नों बैसागुबो माने मोनफैबा गोसोआ बिराद लुबैयो माला सफैगोन सानो आरो आं बोसोराव बैसागुआ मोनफैबाय होनबाथाय गोसोआ एकदम रंजाखांथारबाय आं ओमफ्राय नों बे खर'खौलाय आरनो मा लादों गोदोनायाव लानांगौ बेयावहाय मा लादोंलाय खर' आं बेयाव लाथ'दोंमोन दसे गरमाव आरो गरमसो खालामबावबाय गोदोनायाव जोनाय आर'नाइया जोनाय मोनो माने नोङो जोयोना ओमफ्राय जेनेबा दा नोङो मैयानिफ्राय गामियाव रंजायै बाजायै गोसोआव माबायदि साननाय बायदि मोनदों फालाय मोजां मोनदों औ फाइन टाच गामियाव माने नांलाय खमलाय गैया नालाय औ रंजाबोनायखौ माने बिराद गोजोननाय मोनदों फाइन टाच फाइनथार होनदों आं माने फाइन सोरजों रायलायबावगोन दालाबा आंलाय जानायासोबो मुखुब गासिबो थेवब्लाबो एसे ओरैजाय लालांसै आङो सोरजों रायलायबावगोन मोजां ना बेफोर खबरा मा मोनजाखो ना बा गोथाव जादों जायाखै फालाय गोथाव जादों माबायदि गोथाव बानलु संख्रि ज्रोम गोथाव जादों थावबो मा मोनजाखो माबा सिन्था जानाय बायदि माथो दद'आनो नै दद'आनो गैया थगायबायसो आरो आंलाय औ मा बुंनो सानो नोङो जेनेबा मैयानिफ्राय मोसानानै दिनैसिमहाय माबायदि जाजानायखौ लुबैदोंमोन आरो माबायदि जाखो आरो माबायदि जानांगौमोन जादिया माबाफोर बुंनो सानगोन नामा जादोंहाय मोजाङैनो बिदिनोखासै गरमा बोथोरा गरम नालाय अब्लाबो गोसो सिंफ्राव माबाफोर दोनखोमादों खोमा दिनै साबसिनसो मोनदों जेबो दोनखोमायाखै जौ मोनलोंनायखाय जोंना बर'नि जौआ मैया देहाया एसे उसुमोन नालाय नै आनै माबोरै खबरा मोजां ना माथो मिनिस्लु थाबाय थादों माबा मोनसे मा बुंबावनो मा मिनिस्लु जानायखाय माबा मोनसे सानदां सानाखै जेबो माथो मिनिस्लुबाय थानाय
गोसोआव बिदिनो मोजां मोनदों आरो माने बैसागु बोथोरखौ जोङो 12 मासावसो खनसे मोनो नालाय ओंखायनो गोसोनि साननाय दुखु दाहाफोरखौ माने बे बैसागु बोथोरावनो स्रां खालामो बोसोर गोदानजों ज'नो गोदान बोसोरखौ जेरैहाय गोदो बराय हरदों बिदाय हरदोंमोन बेबायदिनो बे आरो गोदान बोसोरखौबो बिदिनो मोजां बिदाय हरनो हाथों आरो बयबो जोंनि गामिनि फिसा फिसौ आरो गासैबो जोंनि बोराय बुरै जोङो रंजा बाजा गासैबो नांलाया खमलाया मोजाङै जोंनि हारिमुखौ मोजाङै दिनैनि समाव दिनै 3 थारिख ना 3 थारिखआव जोङो बिदाय हरनोसै आरो दिनै जोबसिगोन आरो दिनैहाय माबाफोर बुंनो सानबावो नामा जेनेबा बुंनायाथ' बिदिनो जोंनि हारिमुखौ जों जेब्लासिम थांनानै थागोन इसिम लाखिलांबाय थागोन जों गारनायाव गैया जोंनि उन जोलैयाबो लाखिलांबाय थागोन आरो माथो सिन्था जानाय बायदि नुखो खाथ्रा जालाय माथो माबा खोनासंबाय थादों आंनो माखौ खोनासंखो रायलायनाय मोजां रायलायबायना नोंलाय माबा बुंनो सानो मा बुंबावनो आरो मोजां बिबुंथि होलांखाबाय बिथाङा ओमफ्राय नोंनिफ्राय आंनिफ्राय माने आंहाबो दिनै जुमायखौ एसे लोंबाय मेथाइ खननो रोंलाथाय मिन्थिला खननो रोंनाय सिबांखौ खनलांसै ओमफ्राय नोङो जेनेबा गोदोहाय मेथाइखौ बबाव सोलोंनायमोन गामियाव बिराद मोसायोमोन आंहा एकदम रोंखायो आरो एकदम उन्दैनिफ्रायनो बिराद मोसाखायोमोन दानियाथ' हर थालायलायला आरो मालाय गामि हाबलाना गोदोनियाथ' मा हारसा गामियाव एकदम हर थालायलायना मोसाहैयोमोन पुलिस केम्प आर्मि केम्प बेफोरावबो थांनानै मोसाहैयोमोन आरो बेनिफ्रायनो एसे माबा रोंनानै थादों आरो गोदो रिहार्सल होलायोमोन ना गोदोना एकदम बिराद गोबाव रिहार्सल खालामलायोमोन आरो बैसागु फैनोसैबा बिराद गोबाव मोसायो ओमफ्राय सोलोङोमोन आरो ओमफ्राय इयाव एसे रोंना थादों आरो जेनेबा नोङो बुंनो सानो नामा जेनेबा बे जोंनि 3 नं दंसिपुर गामि आरो बेलेग गामिखौ एसेब्लाबो साबसिन बा मोजांसिन होननानै जोंनिया मोजांसिनखा आरो जोंना मोसानायबाबो दामनाय देनायबाबो जोंना मोजांसिनखा